साला बिहाम नोंसोर फिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै आरोबाव रायजोफोर जाय बाथ्राखौ बियो जावले आंखौ नंखाय एलिगेसन होबाय थादों मास्टार हौवाजों गोसो थोलायो होननानै नांगौ जायोब्ला आङो बे गासैबो आङो कल लिस्ट आरो कल रेकर्डफोरखौहाय आं तो बुमका कय ভিলেজ টু বুমকা এটা নালাত মানে বিলৰ ওচৰত এটা লাজ বস্তাৰ ভিতৰত বান্ধি থৈ গছৰ লগত বান্ধি থৈ দিছিলি তাৰপিছত গাঁৱৰ মানুহবিলাক গন্ধ পাই আছে বস্তাৰ ভিতৰত কি আছে এটো খুলি দেখাৰ পিছত এটা মহিলা মানুহৰ মৃতদেহ ওলাই আহিছে गसाइगावआव सासे सिनाय मोननाय आइजोनि गोथै सहखौ दिखांनो मोनदों बा दिखांनो हादों नंगौ आजिखालि ओरैबायदि जाजुबाय बे दुनियानो खोमसि लोगोफोर बुथार जाजानाय किडनेप खालामजानाय बेफोरबायदि मानसिखौ ना माने आथिं आखाइ दानस'नानै एकदम बुद्रु लांनो लुबैयो जाय मानसिया बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थायो जोंनि हिन्दुफोरखौबो जोंनि बर'फोरखौबो जोंनि गोबां जोंनि नै क'क्राझार बहाबा गसाइगाव बङाइगावफोरजों जों खोनाबाय थायो बेफोरबायदिनो किडनेप खालामनायनो सोरबा बुथारनायनो बेफोरबायदि गोबां खोनायो दा नायग्रोना ला आं निउस होगासिनो बोरै जादों जाथाया सोर बे हिन्जावा आरो मोननै आपडेट दे मोनसेया जाहैबाय एनिथिं एमजे ब्रादारनि जागोन प्रिति नार्जिनारि सिस्टारा मा बाथ्रा बुंखो बिबुंथि होबाय नायनोसै केसनि माबा माबि सलायगासिनो बिसोरनियाबो न'खराव माने जाथाय जागासिनो दा मा बुंबावगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुङोब्लानो जाबाय आंहा जेरावबो बुंनांगौ खोथा गैया ना प्रिति नार्जिनारिनिफ्राय लोगो जागोन ना एमजे बिथांनिफ्राय लोगो जागोन दे लोगोफोर नायग्रोनानै लाबानो जाबाय स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो दा थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा गासैखौबो बरायहरबाय तेजपुर आरो भिडिअखौ शेयार खालाम साबधान थाबानो जाबाय लोगोफोर अल स्टुडेन्ट गथ' फिसाफोरखौबो आजिखालिनि जुगाव गारलिया बिराद माने नेगेटिभ साननाय मानसिबो ओंखारजोब्बाय दे लोगोफोर ओरैबायदि मानसि दोङो बेनिखायनो साबधान जा बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ स्कुलफोराव लाङोब्ला माबा आंनिबा एसे क्लास 7, 8, 9 लागै लांलाय फैलायनानै मोजां खोमा ना लोगोफोर साबधान थाबानो जायो बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ दे बिराद गिनो गोनां जादों आजिखालिनि जुगाव दे नायग्रोना ला भिडिअखौ मोननै आपडेट दे लोगोफोर मोननै दे হল মানে এইটো বুমকা কয় ভিলেজ টু বুমকা এটা নালাত মানে বিলৰ ওচৰত এটা লাজ বস্তাৰ ভিতৰত বান্ধি থৈ গছৰ লগত বান্ধি থৈ দিছিলি তাৰপিছত গাঁৱৰ মানুহবিলাক গন্ধ পাই আছে বস্তাৰ ভিতৰত কি আছে এটো খুলি দেখাৰ পিছত এটা মহিলা মানুহৰ মৃতদেহ ওলাই আহিছে তো বস্তাত ভৰাই থৈ দিয়া আছে হয় বস্তাৰ ভিতৰতে আছিল তো সেইটো খবৰ তুলসীবিল থানাৰ আইচুক দিলে আৰক্ষী আহিলে আৰু গোসাইগাঁৱৰ পৰা যে মেজিষ্ট্ৰেট আহিব আৰু কোনে আহিব তাৰপিছত বস্তুটো চিনাক্ত হ'ব এতিয়ালৈকে দেখা নাই মানে বস্তুখিনি যে অৱস্থাত আছে কি আপোনালোকে হত্যা কৰা বুলি ভাবে নেকি হয় সেইটোতো একে 100% হত্যা বুলি ক'ম হত্যা কৰি পেলাই থৈ দিয়া হৈছে হয় হত্যা কৰি পেলাই থৈ দিয়া হৈছে এতিয়াতো চিনাক্তকৰণ হোৱা নাই এতিয়া হয় চিনাক্ত কৰা হোৱা নাই এটা লোকালৰ ঠাইৰ হয় সেইটোতো চিনাক্তকৰণ হোৱাই নাই এতিয়ালৈকে মই কেনেকৈ ক'ম আগে চিনি পালেহে বস্তাৰ ভিতৰত আছে এতিয়া দেখা নাই আমালোকে যে ঘৰৰ পৰা শুনিলোঁ যে বুমকা যে সৰু ব্ৰিজ আছে সৰু ব্ৰিজৰ নিচে তাতে মৃতদেহ পোৱা গৈছে উদ্ধাৰ হৈছে কিন্তু এতিয়ালৈকে চিনাক্ত হোৱা নাই কি জাতি হয় এতিয়ালৈকে কোনো খবৰ চবৰ পোৱা নাই প্ৰশাসন আহিছে গোসাইগাঁৱৰ পৰা আহিছে তুলসীবিলৰ পৰা আহিছে মহিলা নে পুৰুষ এইটো মহিলা হ'ব বুলি এনেকুৱা দেখা গৈছে কি অৱস্থাত পোৱা গৈছে বস্তাত ভৰাই আছে হাত ভৰি বান্ধা আছে এতিয়ালৈকে চিনাক্ত কৰা নাই এতিয়া মুখটো এতিয়া চোৱা নাই পিছত আৰু কিবা আহিব আহি কিনে আজি কেইটামান বজাত দেখা গৈছে আজি 10টা বজাত 10টামান বজাত এনেকুৱা টাইমত এইটো যে অৱস্থাত আছে কি বুলি ভাবে আপোনালোকে এইটোতো মানুহে মাৰি বুলি হত্যা কৰি এনেকুৱা দিছে বুলি দেখা গৈছে নহ'লে অকলেতো এনেকুৱা কৰিব নোৱাৰে নহয় लाजियासै नोंसोरो साला बिहाम नोंसोर फिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै आरोबाव रायजोफोर जाय बाथ्राखौ बियो जावले आंखौ नंखाय एलिगेसन होबाय थादों मास्टार हौवाजों गोसो थोलायो होननानै नांगौ जायोब्ला आङो बे गासैबो आङो कल लिस्ट आरो कल रेकर्डफोरखौहाय आङो दिरुननो गोनां जागोन आं गोसो गैया नाथाय
जुदि बेबादिनो दावराव दावसि खालामबाय थायोब्ला आं दिरुनो गोनां जागोन सोर मा बुंहरदों बुंहरा आं बेखौ मोनथिमोंबो आं खोनासंनोबो लुबैया सोर थार्ड पार्सना आंनि माबा मोनसे आंनि बेरेखा बुंहरदों ना मा बुंदों बेखौ आङो नागिरनायनि दरखार गैया किन्तु आंखौ जेखाने नंखाय एलिगेसन होदों गोसो थोयो होननानै दाखालिबो मिटिंआवहाय आंखौहाय बुंदों 2 मासनिफ्राय सासे मास्टार हौवाजों गोसो थोलायोमोन होननानै जाय समाव बियो खारलांनानै थाहैयो गावनि लोगोफोरनि न'आवहाय कन्टेक्ट जेबो खालामा फन हरबाबो फन दिखाङा फनखौ ब्लक खालामनानै दोनो ओरै फारसेथिं बियो मा खालामदों आंनि मबाइलखौ WhatsAppखौहाय बियो हेकिं खालामनानै लादों बियो सासे हेकार्स रायजोफोर आं दिनै रोखायै बुङो आरो आंनियाव दाबोनो प्रमान दङ बेनो जाहैबाय बियो गावनो खुगाजों बुंखानायखा बियो आंनि मोनसे रोंगौथिसो इसोरनि होनाय रोंगौथिसो बेयो आंनि होननानैहाय बिखौ बियो प्राउड खालामनानै लायो हेक खालामनायखौ बोरै जादों बियो नंखाय बाखाय आंखौ एलिगेसन होनो होननानै बियो जमनानै थादों गोबाव समनिफ्राय जमबोदों नाथाय जेबो बियो प्रमान मोनाखै मोना बेबादिनो जमनानै थादों सानसेखालि ओरैबादि जाबाय बै समाव जोंनि वेस्ट बेंगलावहाय 32,000 मास्टार साख्रियानो केन्सेल जाजोबनानैहाय हालाय हाफाय जाजोबदों बै समावहाय आंनि बै जे बै लोगोआबो मास्टार साख्रि मावग्राबो बै बेचनिमोन बेखौ आं गोसोखांदों बै बेचनि दां होननानैहाय आङो सोंहरदों फन खालामनानै आं रायलायहरदों माब्रै दं बोरै खबरफ्रा नोंनेबो बे लिस्टाव दं नामा नै बेफोरबादि गोबां बाथ्रा रायलायदों दुखु सुखु बानजायहरलायदों रायलायनाया गोलाव जालांदों थाङै थुङै बियो सोंदों नों हाबायावबो थांनो मोनासै निमन्त्रन हरदोंमोन नोङो आं सहैयासै बेस्थ' जाना होदों बिरादनो नै बेफोरबादि दालाय बोरैथो नोंनिलाय संसारफ्रालाय आंखौ सोंदों जेब्ला आंनि संसार जानाय सोमोन्दै बे सोङो आं खोन्थाहरदों नै बिदि आंनियाबो दुखु मा खालामनो बेफोरनि गेजेरजोंब्लाबो आं जिउ खांनानै दं बे समाव बे आंखौ गोबां बानजायहरदों दे जायो इसोरनि आखायाव हगारनानै मोजाङै मोजां सोलिलांनो चेष्टा खालाम गावनि जिबनखौ खोमानानै लानाङा नों थैनायनि लामायाव थांनाङा फिसा सासे दं फिसा सासेनि मोखांखौ नायनानै मोजाङैनो सोलिनो चेष्टा खालाम नोंहा मावनानै जानोथ' साख्रि बाख्रि दंखायो नै बेफोरबादि गोबां भाषाजों बियो बुजायहरदों बियो लास्टाव एदावनाय टाइपआवहाय बियो बुंदों आंबोसो हिन्दु जाहैबाय नोङो बै समावहाय नोङो आंखौ हिन्दु होननानैहाय नोङो पात्ता होआमोन मायामोन जे कठर नोङो जे बादि कठर होननानैहाय आंखौहाय बियो ओरैनो एदाव बुंदों जे कठर नोङो होननानैहाय आंखौहाय पात्तानो होलायथियामोन दाने नै इदिसो जाबाय नोङे होननानैहाय hey बाद होदो बेफोरखौ बादा टेनसन लानाङा मानाङा नै बेफोरबादि बाथ्राजोंहाय आंखौहाय जंखायनाय टाइपआवहाय आंखौहाय बुंहरनानै जेब्ला बेबादि रायलायनानैहाय फना दोनो बे समावहाय बियो फन हरनानै आंनि बिमानि फनावहाय फन हरनानैहाय बियो बुंहरदों प्रिथिया सोर हौवाजों रायलायगासिनो दं प्रिथिया सोर हौवाजों रायलायदों एसेबावनिफ्राय आंखौ बुंहरदों बिमानि मोखाङाव सोरजों रायलायनायसै लोगोजोंसो ना रायलायदों दा इयाव नै लोगोजों रायलायगासिनो दं नैबेफोरबादि गोबां नंखाय बुंहरदों लाजियासै मायासै नैबेफोरबादि बाथ्रा नाथाय बै सानसे बै एसे गोलाव बाथ्रा रायलायनायखौनो आंनि सायाव नंखाय एलिगेसन होनानै दिनै गोसो थोलायोमोन होननानै बुंदों आरो दाखालि एसेबां रायजो राजाफोरनि मोखाङाव बियो नंखाय एलिगेसन होदों मास मोननैनिफ्राय आङो सासे मानसिजों आं गोसो थोलायोमोन होननानैहाय नंखाय बेफोरो आं नांगौ जायोब्ला आं बेखौहाय आं नाहानजोबनो गोनां जागोन दिरुनजोबनो गोनां जागोन गासैबो प्रमानफोरखौ दिनैहाय बेनि उनावहायनो बियो आंखौ ओरैबादि भाइरेल खालामासै बियो सान हौवा थोआ हर थोआ मालायनि हिनजावजों रायज्लायग्रा सोर गुन्दा मास्टार नै बेफोरबादि लिरबाय बै मास्टार लोगोनिया अलरेडि गार्लफ्रेन्ड दंखायो बेहा हाबा जानो थिक थाक जानानै दोननाय गार्लफ्रेन्ड दंखायो बे सिख्लाया बे हिनजावा आंखौ फन हरबाय हे नोंनि हौवाया मा होदलाबायखो
दाननो हो नों बुंफिनदो नङाब्ला जोङो सेस मान सनमान सेस जाजोबनायसै बुंहरबाय आं मानिनानै लाबाय आंनि हौवायानो बेबादि गोदाव सोराव जेबो मोनथिया लाबानो बेफोरबादि होदलाबायबायब्ला दे मान सनमान बासायनो थाखाय आं बुंना होफिननायसै होननानै आं रायजो राजाफोरनि मोखाङाव फैनानैहाय आं क्लेरिफिकेसन आं भिडिअ होफैदों आरो जाय भिडिअखौ बै समाव बियो भाइराल खालामदों बेखौहाय बियो गावनि चेनेलनि गेजेरजों बियो भाइराल खालामाखै जाय हौवाजों बियो आंखौ मास्टार हौवाजों गोसो थोलायो होननानै आंनि नंखाय बाखाय आंनि रिल्सखौहाय बियो भाइराल खालामदों बे हौवा नङामोन बे मास्टार हौवा नङा बियो आंनि बै समावहाय बेजोंहाय एमजेजों हाबा जानायनि सिगां जाय हौवाजों आंनि हाबा थिग जादोंमोन किन्तु हाबा थिग जानानै प्रि वेडिं फट' शुट खालामलायबायमोन जोंना थां फै जालायोमोन नै बै सेंग्राजोंसो बै रिल्स लानायमोन माने जों शपिं खालामखांनानै ड्रेसफोरखौ गाननायलायनानै जों रिल्सखौ बानायदोंमोन बै रिल्सखौ आङो एमजेजों हाबा जानायनि सिगांनो आं रायथेरलायखानानै जाय रिल्सखौ आं दिन्थिलायदोंमोन बे रिल्सखौ दिनै बियो गावनि मबाइलाव सोना लाना एसे गोबाव फिसा फिसौ मोनलायनायनि उनाव बे भिडिअखौ बियो इउज खालामनानै बियो आंखौ बदनाम होआसै हाजासे बे हौवानि मोखाङा जाय हौवाखौ बियो भिडिअआव नोंथांमोना नुदोंमोन आं पिंक ड्रेस गाननानै दंमोन शर्ट ड्रेस जाय हौवाखौ बियो देखायदों थावालि गाननानै बे हौवानि मोखांखौ बियो AI जों एडिट खालामनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला एमजे आबो मोनथियो बै जाय हौवा जों आंहा हाबा थिग जादोंमोन जाय हौवाजों बे रिल्सआ लानायमोन बे हौवाहाबो हिनजाव दंसै जों हाबा जानायनि सिगांनो बियो हाबा जादों आरो दिनैनि दिनाव बिहाबो फिसा सासे दङ बेफोरबादि बिसयखौ दिनै मोनथिनानै बियो चालाकि खालामनानै बै हौवानि मोखांखौ बियो AI जों खोबथेदों AI जोंहाय बानायनानै बिखौ खोबथेनानै बियो मा खालामदों आंनि मोखांखौल' देखायनानै आंखौ भाइराल खालामदों सासे गथ' मोनखांनायनि उनावसो दिनै साननानै नायदो बेसेबां आंखौ बियो फाव फान्दायनानै आंखौ खोख्लैनो थाखाय बियो नारा नाथा आंखौ बेसेबां दुखु होबोदों लाजि सिं मोनदों बेसेबांबा आं दुखु जादों नंखाय बाखाय आंखौ बेबादि भाइराल खालामनानै आङो मास मोनथामसो आं ससियेल मिडियाआव आं फैयाखै नोंथांमोना बयबो मोनथिखागौ आं फिसा उन्दैखौ लानानै आङो मेगननि मोदै लानानै आं खुद्रि गाबदों नाथाय बियो थगायदों गावनो भाइराल खालामदों दिनै बै समाव बियो थगायनानैहाय बियो गाफ्ला फैलायदों आं भाइराल खालामथाराखै होननानैहाय बियो गाफ्ला फैलायदोंमोन नोंथांमोना बयबो मोनथिगौ गारि सेराव जिरायलायनानैहाय बियो लान्थिनो गाफ्ला फैलायदोंमोन आं भाइराल खालामाखै होननानै नाथाय थाङै थुङै दाखालनि दिनावहाय जेब्ला आङो बनसु आफादनियाव